इउपिपिएल हिसाबै फैबाय थानाय जे बिटिसिनि बिसायख'थि बिनि फोसावदिंनाय जे हाबाफारि बेयो बिराद गोख्रोङै जागासिनो दं आरो जाफुंसारदों 40टा समस्ति 40 समस्तियाव जों गोख्रोङै दिनैहाय फोसावदिंनाय हाबाफारि सोलिगासिनो दङ जेरावबो इउपिपिएलनि बाथ्रा बयबो इउपिपिएलखौ लुबैदों बयबो ट्रेक्टरखौ देरहाजानो लुबैदों बाथ्राया जाबाय मा गोजोन खौसेथि आरो जौगानाय इउपिपिएलनि दिनाव बिराद सान्थि मोनबाय जौगानायाबो जादों बयबो जाथि जनगोष्ठी ज' मिलायनानै थानो हानाय परिबेस फैदों बेखौ आरोबाव लुबैबावदों आरो बे सम्भब जायो इउपिपिएलनि गेजेरजों बे बाथ्राखौ बयबो लुबैदों नालाय दा गतिके ओंखायनो रायजो राजाफ्रा इउपिपिएलखौनो नांगौ होननानै जेरावबो बुंसोदों दा दिनै जोङो कुसुगाव समस्तियाव आङो निजे फैदों बेवहाय नैबे माने जोंनि जलायस्रि ओनसोलाव दहाय थांबाय आङो मैनागुरि ओनसोलावहाय मानसिफ्रा हाजार हाजार दिनै फैदों बयबो एखे बाथ्राखौनो बुंदों जे जोंनि इउपिपिएलखौनो नांफिनगौ आरो जोंना कुसुगाव समस्तियाव थांनाय बारावबो जों देरहाखादों नङा होमबा थांनाय बाराव कुसुगाव समस्तियाव हाग्रामा महिलारियाबो गेलेदोंमोन नाथाय हाग्रामा महिलारिखौनो थांनाय बाराव जों फेजेनदों दा आरो रबिराम नार्जारिखौ फाथायहरदों बिथाङा एबारबो आरो रबिराम नार्जारिया बहाय जेनगोन एखेबारे स्पष्ट जागोन बेवहाय आरो रबिराम नार्जारिया क'क्राझाराव थायो उखिल मोसाहारिया बे जायगानिनो गतिके बयबो थांनाय बारनि जि खामानि प्रमद बर'नि जि खामानि बयबो बेखौ मोजां मोननानै दङ ओंखायनो एबार कुसुगाव आरोबाव इउपिपिएल माने देरहासार जागोन बे बाथ्राया रोखा जाबाय आङो एक्जाक्टनि नाम्बारखौ बुङा खिन्थु सरकार दानो थाखाय 21टानि बारा नांगौथ' खिन्थु दासिम जों हिसाब खालामनानै नायबाय जों 25टानि बारा मोननो थांगासिनो दं दा खिन्थु सरकारा जों हारसिंनो दागोन बे जिनिसा स्पष्ट जाबाय फैबाय थानाय समाव जों हारसिंनो सरकारखौ दागोन आङो कुसुगाव ओनसोलनि आइएफआ रायजो राजाफोरखौ बुंगोन थांनाय 2020 मायथाइयाव कुसुगावनि आइएफआ रायजो राजा इउपिपिएलखौ देरहासार खालामबाय 12टा समस्तिनि गेजेराव इउपिपिएलआव कुसुगाव समस्तिखौल' देरहाहोनो हादों रायजो राजानि अननाय दङ आरो 5 बोसोरावहाय प्रमद बर'नि दैदेननायाव सारा बिटिआर ओनसोलाव जेरैबायदि परिबेस फैबाय बे साबसिननिफ्राय हामसिन जाबाय गतिके एबार आरोबाव कुसुगावनि आइएफआ रायजो राजाफ्रा जों इउपिपिएलनिफ्राय उखिल मोसाहारि बिथांखौ जों आरो होफिनदों बिथांखौ आरो होफिनबावनो थाखाय जोङो खावलायगोन बयबो भट होनानै देरहासार खालाम जेरै एएम मोनदों एबारबो हयथ' नैबे बोसोरावबो एएम मोननायनि जि मोनसे हाबाफारि जेला फैगोन आङो बेक्तिगत भाबै जुदि उखिल मोसाहारिखौ देरहाहोनो हायो एमसिएलए बेक्तिगत भाबै आङो आरोबाव कुसुगावनिफ्राय एएम होनांगौ होननानै आंबो मानगोनां जोंनि दैदेनगिरिफोरखौ आंबो खावलायगोन गतिके कुसुगावनि आइएफआ रायजो राजाफोरा आङो दङ एमसिएलएखौ देरहासार खालाम आरो जों फैबाय थानाय समावहाय गावनि जौगानायखौ गावनो खालामना ला